जोबोर फैलायबाय दिनै फिन खेबसेबाव कनजिता बर'नि सोमोन्दै रायलायनो थाखाय स' गाइस नोंथांमोनाव गासै मिथिखागौनो ससियेल मिडियायाव दावराव दावसि जाबाय थानांगौ मानो होनबा कनजिता बर'खौ दाख्लैबावै गामिनि समाजारि रायजो राजाफ्रा लोगो नांनानै बुदोंमोन नङा होमबा स' बिनि सायावनो जे गोबां मानसिफ्रा बुंगासिनो जे कनजिता बर'खौ जे नोंखौ बुनाय मानसिखौ नों मानो एक्सन लायासै मानो नों आयेननि राहाखौ लायासै होननानै मानसिफ्रा गोबां मानसिफ्रानो बुंदों आरोना कनजिता बर'खौ स' बिनि सायावनो कनजिता बर'आ जे मोजाङै एक्सप्लेन खालामना होबाय जे गावखौ बुग्रा मानसिखौ मानो थाखाय बे एक्सनखौ लायाखै स' गाइस दिनैनि भिडिअ नोंथांमोननो आं जे कनजिता बर'आ गावनि भिडिअ मा बुंलांखो बेखौनो खिन्थानाय जागोन स' नोंथांमोना दायो बिना टाइम वेस्ट खालामलासे बिथाङा मा बुंलांखो गावनि भिडिअ बेखौ नायदो। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनहा आंखौ बिराद सोंथि खालामहरबाय थादों दि आंखौ बुग्राफोरनि सायाव मानो जेबो राहा लायाखै होननानै। बेनि सोंनायनि फिननायखौ आङो नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायनानै होनोसै। गिबियावनो आङो बुङो, नोंथांमोनाथ' बयबो नुबोखादों आङो बर' बिमा माहारिफोरखौ बिराद लाजि फोनांबोदों आरो बेजों लोगोसेनो जोंनि हारिनि नेरसोन बर'नि दख'नाखौ आङो रेसपेक्ट होनो रोङाखै। आंनि गोसो बायदियै आङो जेरै मोनो एरै बाहायबोदों। बेफोर गासैखौबो लानानै नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौनो बुङो दि बे आदानि फंसे सोबानानै बे आइनि फंसे बुनानै आंखौहाय बुजायनानै आङो जोंनि हारिखौ बा जोंनि समाजखौ गुबुंले खालामनो थांबाय थानायनिफ्राय आं गावखौनो होबथानानै लाखिनो हादों। आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनाव आं बयनावबो आङो आखाइ खबजोबनानै आङो निमाहा बिनो रोंनाय जादों आरो नोंथांमोनहा आंखौ निमाहा होनानै आंखौ मोजां रावजों बुंनाय बाख्नायनाय सापर्ट होनायखौ आङो नुनो मोनदों, आङो खोनानो मोनदों। बेनिफ्राय देरसिन आरो आंनो मा नांबावगौ दे बुंलाय लोगोफोर, नोंथांमोनहा आंखौ कमेन्ट खालाम। बेनिफ्राय देरसिन आंनो मा नांबावगौ। बेनिखाय आं बयनिफ्रायबो बे आदामोननिसिम बे आइमोननिसिमबो आङो ओरैबायदि साबायखर बावो, आं जेबो सानासै आरोना। बेनोमोन आंनि बुंनांगौआ। गोजोन्थों लोगोफोर। नोंथांमोनाथ' खोनाखाबायनो जे कनजिता बर' बिथाङा मा बुंलांखो नङा होमबा जे बिथांनि मोनसे बुस्थु बिराद मोजां नांदों जे बिथाङा जे गामिनि गोरों गोरा रायजोफ्रा फंसे आखाइ होनानै फंसे रायनानै बुजायनायखौ बिथाङा खर' गंनानै लाबाय, बेखौ आं बिराद मोजां मोनदों गाइस। मानो होनबा दायो हमना ला बियो जुदि दा बायदियाव केस होबाथाय गिबियावनो मा जागोन, बेखौ रायजोनि मानसिफोरा रागा जानानै बेखौ रायजोनिफ्राय एरनगोन नङा होमबा। केस गेलेगोन, केसआबो सानसे साननैयाव जोबनाय बुस्थु नङा, बे बोसोर सोलिबायनो थागोन। न'खराव रांखावरिनि दिगदार जागोन, लोगोसे गथ' गथाय जुदि न'खराव फरायनो दंबा आरो फैसा थाखानि थाखाय आरो दावराव जाबावलायगोन नङा होमबा। स' गाइस आं दा कनजिता बर'खौ जेनेबा उन्दै जाना थानायखौनो आं बिराद मोजां नांदों मिथिगौ नोङो, जे रायजोआव बेफोर एक्सनखौथ' लाखागोन नङा होमबा। दा रायजोनि बेरेखायै थानानै जों खामानि मावगोन, गाबोननो बिनो सबनियानो बिनो रायजोखौ नांफिनगौ जागोन नङा होमबा। बेखौथ' गासिबो बुजिखानांगौ नङा होमबा। स' गाइस बिथाङाथ' मोजाङैनो एक्सप्लेन खालामबाय, स' मोजां नांबाय नङा होमबा। स' गाइस दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय आं। नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालामलां आरो भिडिअखौ ओरैबायदि शेयार खालाम जाहाथे बे मेसेजआ गासिनावबो मोनहैथों।